Gak mau ya? Jangan hoi saya ben betul mau. Hoi saya ben betul mau nih. Saya ngambil satu kilo kecap hai baling deh. Baling. Masukkan. Ini bima kahai. Coba kuburan atau. Malah kayak apa aja? Kapan enggak deh? Kapan? Bengkol lim nama? Bisa kalau lebih berarti mungkin ke? Baik, Kokrajhar nih. Apa nih bisa? Baik, apa nih? Baksa nih. Mosulpur. Maksudnya tempel? Tempel? Angkat sih ya. Hai लोगोफोर नै जोंनिथिंजाय माइ दुब्लिया दासिमबो गायाखै दैयानो बाराथारमोन दिनैसो रानदों सान्दुं दुंनानै दा सप्ताहालागैसो गायनाय जागोन इसा दिनैसो खोथिया फुजेनदों बे जों गामिनि सिख्लाफोर गोजा गासिबो देरफुनाय गोजा दासो सालाबगासिनो मालिकआ आरो क'क्राझारनि फैगासिनो सासे बेबो बाक्सानिमोन बे बाक्सा मुसलपुरनिनो बियो ओमफ्राय ओरै साइडथिंजाय दं र' आं खोन्थाहैगासिनो राङापारानि दंलाय नैबे सासेया बे खर'आव माबा खानाया बे दिखियाजुलि बाथासिपुरनि ओमफ्राय नैबेयो बाक्सा मा गामिनिलै बेना अ सिमलानि मा गामि फाख्रिगुरिनो फैला मेन्देलानि खाथिनि ओमफ्राय नैबे सासेया जाहैबाय राङापारा नाहरगुरिनि ओमफ्राय नै ओरै सासेया जाहैबाय जयसिदिनि बियो बे जयसिदिनि नैबे क'क्राझार नायगावनिनो ओमफ्राय नै बे सासेया क'क्राझारनि बेबो क'क्राझारनि नैबे जों गामिनि गोजा जोंना खोथिया फुनाया फाला बदल फुयो सानसेयाव 12 जन 13 जन दिनै बिसानाव फुबायबा नेक्स्टआव गाबोनो बेलेगाव फुलायसिगोन हाजिरा लालायनो दरखार गैया जोंना गासिबो फाला बदल फुलायनानै जोबजोबो एबार सा लोंनो नागिरदों जों सा लोंनायखौ नायलांदोलाय सा लोंनोसै क'क्राझारनि लाबोलायबाय साखो Gila sabu yola bener sih. Ngisir lu nama? Gila sih Pak. Ya. Gila soleh. Murge udah. Nyonya. Ayo wayar ku dugune hu bay. Oh. Botolnya siap nong ada biar deh sih. Udah mah iuna lari video jadi biskuit di jatuh sini. Iya, kasih be. Lihat ayo, bebis kurang nang. Malah harus nyak lain dah. Begini bis dah yang. Apa beda? Oh, dah jam berapa malah? Beneran. Muslah barang tu. Tidak ini bukan. Kamu kacau kacau. Ah, sini dilai, beda dilai. नैबे दिखियाजुलि नैबे बाक्सा मा होनदोंमोन नोंसिना अ सिमलानि नैबे जयसिदिनि नैबे राङापारानि नैबे नैबे जाहैबाय बाक्सा तामुलपुरनि नामा अ मुसलपुर नैबे जाहैबाय बेबो जयसिदि नैबे नोंसिना मा क'क्राझार बेंटल बाथाबारि सानैसो थांबाय न'आव मा?
नैबे क'क्राझारनि क'क्राझार मा होनदों नोंसिना? हा? खोनायाखै मा होनदों? कुसुगाव कुसुबारि बाजै नोंनाव बे मा गामि होनदोंलाय? हा? अबा बारि होनदों नामा? खांखिखला माबा फैलामेन्दलानि खाथिना सोर होनदोंमोनलाय? आं बेखौ लोंबाय आङो बे सासेया दानो थांदोंमोन नै देखायफिनबाय आं माबानि बियो गुवाहाटि मा गामिलाय बगिष्ट मन्दिर खाथिनि रायज्लायनो होआबा गामिखौ बोरै मिथिगोन आरो गाबोन सोरनाव फुगोन नोंसोरनाव फुगोन नामा मा मा जाहोगोन लाल साल' दिनैबोथ' लाल साहा मुरि एवनाय बेलेग गयावनो दंखायो दा सुमलिंगाब दं नामा kayak kakak tuh nih apa gila eksosa nanti kayak bisa loh ada kakak bisa ada kakak tangkris nalai bisa tangkris apa ya deh itu sanksiau kayak biasa aja kayak biasa aja terus biasa mau pilih kamu kayak pilih kami kayak nanti bisa lain nama pencer betul sih ya tanah nampak kena deh iya ini lah nggak apa apa mau apa apa mau Nusra balik. Di sana lah, di sana. Masa bisa sebenarnya? Di sana mau, di sana. Di sana mau. Kendan terbamin nanti. Anaros. Di sana lah. Di sana. Di sana lah. Korat. Master nih, saya master. Di sana lah. Kari salah ya. Kajilah ada lah. Oh, gua tiap hari di sana sakit. Gua tiap. Di sana lah. Sudah. Sudah mau kan? Di sana. Di sana lah. Tuhan ada sandik mau gasnya. Sekarang. Di sana, di sana. Di sana. Jangan email lah, saya sudah mau kan. Email. Saya email lah, saya email mana? Ada tempat. Mana? Bila nih, Mana? Panisor. Kenapa pun kita mau pindah? Sana halde bipar. Oh, halde bipar. Ubi ulang halde ke? Saling silang gue. Lalu bersaya dengan lal satu lengan dengan kayak ni lengan. Yes, saya nalai. Ada ya muri euna जायो बिस्कुट जाया हाथायाव सिथाबो होननानै गथ'फोर थाबायना हाथायाव सिथाबा एम्फौ जायो नालाय ओंखायनो जोङो मुरिसो जायो मुरि गोरान बे गय जायो आरो गय बोथो हेलाय नोङो हाथायखौ देखायनांगौ बिस्कुट जानानै मा जानायखो Hai लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव
बाय।